लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअआव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय जोङो थांलायगोन दिनै अबाव मेरापानि बारनानै तरानि ना मा होनो बेयाव थांगोन बिराद सान्दुं गोसा आं मेगनाव नायनो हायाखै तरानि बेयाव थांगोन मोसानो ओमफ्राय ओंखारबाय आङो गामिनि बिनानावसो दं फैथ'वाखैनो आबौ दङ बिनानाव दङ फैथ'वाखै जोंना गारि स्टेना बेयावनो नालाय दा फैसिगोन ओरैनिफ्राय ओमफ्राय गारिनि नेनोसै गारिया फैगौ खोमा फैगासिनो होनदों नयथायाव सफैगोन नय जासिगोन आरोना ओमफ्राय मैयासो फैदों सनिबार मैया माबा फुजा नायनानै एकदम सेस गगा मोनजोब्बाय रास फुजा नायनानै थ' दिनै अबाव मोसानो थांगोन जोङो मा मा मोसानाय जायो माहाय दङ आं नोंथांमोननो देखायलांसै नायलांबाय थादो दिनै मानो जोंसिम फैखो खोन्थादो गारियानो बेयावसो फैनो मा गारियानो बेयावसो फैनो माथो आयु इयाव सफैना जोब्बाय गथ'आबो गारियानो बेयावसो फैनो होनबाय आरो अबेथिं फैगोन जेनेबा ओमफ्राय जेबोथिं फैनो मानसिबा ममता थांगोन नामा ममताथ' गैया नहय होमबा फंबाय गारिनि दाउबो सफैया एक्टर सासे एक्ट्रिस सानै साथाम बा आलाय गारियानो मेजिकसो माबा उल्थाया खालिबाव थकदमगुरिसिम क्या है बाइकआव गाखोयोबा सोरबा नों आं गाखोनोसै थांगोन मासे गाज्रि बेलाय अ माथो रासो जालायसे खथाय मानो kita hello hai kora bye गोदान नुदां बेखौ सारि 8 जों दाबलिं गाखोगोन बाइकआवनो नांगौबा आं हाबावगौसोमोन जोंनि स्कुटिखौ बिना हो रन्जुलादानि मेजिकआनो गंसेल' बाइकआवसो थांसिनो दावखोदो नै एसे जायगायाव जिरायसां आयौ गैला बे गाखोगोन फैसे आयु पुलिसा हमबालाय पुलिसा हमबा हाय ओइ नोंसिना साथाम मावसिगोन बाय बाय मेजिकआनो इमान फिसासानो इमान बुरजा गाखोयोबो हायबे पुलिसा हमबाय आरो सेस दिनैजों सेस थानायाव ब्रेकिं निउस सिसुपानिनि उल्टाजों माइनावजों थानायाव सजाबाय माबा मिथिगौ दा सेस जायसे मावा दां Merapani College Doyang College बेनि खाथियावनो दङ CRP लायनो पुलिस थाना आयु सिखोनजोआव दङ इनि जेराव थानो मेलाबो foto lain kerbe deh mozagai mini sofi ba delegasi baby mata ba sinu ba guys kapan ba silo ha bidiनो आं मिन्थिलासो आं हाबग्रो नहलेबा रंबा हाबनि दोनबानो हाबग्रा आं लाजिबाय हाबमारबाय बालनि आं गिलायलांबायसो जोंखौ मानसिफ्राथ' नायहरनानै मिनिलांसिगोनसो दां नेथ' चलो एक्ट्रेस चलो अबे गेजेरथिं हाबोथाय हाबनो लामायानो गैया ओमफ्राय मायदि हाबनानै खायो बिसोरो खिनो जायगा नागिरबोनाय बायदि सोंलायलांबाय आंहा बा
नै सापाता फिथाइ थायबावो सापातनि फिथाइया हिबि समान हाखादोंना लादों दे मानसिफ्रासो नाहरजोब्बाय आं लाजोबबायसो दै deh deh foto keep nisang habla be sorry sorry bari misla जोङो अयथासार समायना oh hasang bitin la bang segi ding antri giding lai mai style नुयो मानसिया इथिं गिदिं लाय ओमफ्राय ना हट फासरात बै थिं खजा गस्लाया माबा बे खजबाय बाल हाला सां लेवर बानाय माने सोमलायलांबाय हा ओइ थां र' ओइ खाथियाव फै डिजाइन बानायदो वाव नाय ओइ थिनायलाय नाय ओमफ्राय ओं Jangan kata. Mana lazim bayar sudah nak lazim. Ijen tu. Hasil dia kalau hasil dia kalau hasil nak mana? Kerja hari yang mana? Protokol utpulan khamsi kan? Kenapa? Ni alu ada cuma alu. Lewat apa kamu beri masih? Letra. Man. Video lasin apa malah ni gitu tau. Jangan tanggal lasin lah usah. Pernah lah mana? Beres. Apa dia? Aduh mati ya mana? Ang naik gergas ni Mansur ko. Ada di Torina Kota Clown Spirit. Suna bek lakar ya, dia dikasih. Besra alay lah sebay. Serba baideo fैबाय नोंसिना बरेन थांसिनो. Osonta baideo? Osa? Idero? Osonta baideo baideo. Saya lại xe lên. Anh không nha. Lesiri dance.
बर' सिख्लाफ्रा बानलु रायखसनि माबा मुगाखौनो होबाय बाथोननि एलाय आं सब टाइम बिदिनो जायो आंनो मोनसेल' जानो होयो बिसोरो जाजोबो सिख्लाफ्रा नोंसोर जि लासै लासै जाहरना सामखौ जागौमोन आं साइसथार बाथोना बिसोरना नै जि लासै जायो नोंसोर जि स्टिल जागोनबो लोंगोनबो सलायल'आ टिटि सलाय ओइ सलाय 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 टिटि ये मेरा बैलाय दुताया गसंनानै दं इफाले सलाय दिया सबनियावबो बाथोन हो दै गिलांसिनि बाथोन जागोन नाय हुआ थांलाय सिन्दुबासिनो मोनखो सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट फैदों थांदों 1 2 3 4 5 आरो मोनबेसे नांगौ आरेटा एसे गुवार गुवार बानाय आं खानसे मालाय आलु दं र' जाथ'नाङा जाबायना Senagi Polri. मालाय बर' सिख्लाफोरजों सेल्फि लानाय फैबाय थायोहाय मालायसो खोन्थामा गब्र खालामदों गान खननायानो माबा जाहैदों आंना थाबथाबाय थुरिबारनि खननै खनांगौ खनसे खनना बा गोरोंबा होनना थागिया आथमा थागैला गावराव राव देगो देगो ना खनदां मा जाहैगोन खोन्था अमा बेदर ना मा बेदर जोंनि बसखौ देखायनो र' ओइ बस खुलुमबाय होन खुलुमबाय जोंनि बस आंनि मुङा बस होननांगौनो जों दानिया ओंखाम जानो थांनि अमा बेदरजों जों ओइ माबायाव मोसानो फैदोंमोन सुनाल गसारनि अधिबिखनाव मोसानो फैदोंमोन उदिबिखनखौ बर'नि मा होनो ओइ माबा माबारि गावसोर नङा गेवलांमेल खन्दाल कसारिनि गेवलांमेल जोंहा नै बिराद जोबोद ओंखाम उखैबाय जालाबायो जेरावनो मेरावनो आयै आनदेबाय इयाव फैदो आइ गथ'फोर इयावनो फै जिरायनोसो खस्थ' जायो गाहायाव जिरायगोन
आं दा बारा ज' संना जागोनलै ओंखाम जाखांबाय ओमफ्रायथ' नोंनो गय बायना जाहोनोसै आं दाबो गयखौनो बायना जाहोआ बे मुदाबाय सिगां ओरै गिदिं सिगां हाबाव बेगखौ नै बेना रासुनि बे गोदाना देखायदो जेबो गैया ओमफ्राय मेकआप लायनो गय जाहोनो थ'जो थांसि जाहोनसै दा गावनाव बिबाय सोरनावसो खोथाल' दे बैसागोन आंखौ सोंबावा ओमफ्राय मालायखौसो सोंबाय थायो मा सिखारजोबोलाय जायानो रावबो आदि बेबायगोन आखौ ओंखाम जाखांबायमोन मालाय सेलफि लानोनो सेलफि लायथां मालाय फट' लानो बे फागजोब लांगासिनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामा आंनि चेनेलाव गोदानब्ला आरो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो थ' दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय